सुनीता रामसियारिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानानैबो जिंगासिनांगौ जादों। बाक्सा जिल्ला मुसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय दिहिरा बागानपुर गामिनि सुनीता रामसियारिया मैयासो फोसावजानाय मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन। गोरिब नखरनि फरायसुलि सुनीता रामसियारिया 4 थाखोआव फरायबाय थानाय समावनो बिमाजों गारनानै खारलांजादोंमोन। राहा गोथे बिमाया न'खौ गारनानै खारलांनायनि उनाव नखरनि संनाय खावनाय, फंबाय सानैखौ जाहो लोंहो फरायसालियाव हगार हरनाय बिबानखौ रुजुनांनानैब्लाबो जोबोर खस्थ'नि गेजेरजों फरायसालियाव फरायनानै देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादाव सेथि मासिखौ आवग्रिनानै उथ्रिसार जानो हायो। नाथाय बे समाव सुनीता रामसियारिया राहा गोथे रांखावरिनि आंखालाव गोजौ सोलोंथाइ लानो गोसो दंमोनब्लाबो माबोरैहाय कलेजाव मुं थिसन हागोन बेखौ हाजिरा खामला मावनानै खुनुरुखुम ओंखाम खबसे बुथुमनानैल' सोलिनो हाग्रा दुखुथिया बिफा बाबुल रामसियारिया साननानै राहा नागिरनानै मोनाखै। बेनिखायनो नोंथांमोनहा जा एसे रांनि अनसुंथाइ होनो हायो हरनानै सुनीता रामसियारिखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव मदद खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोनहा IFSC CBIN 0284220 एकाउन्ट नम्बर 5373967975 बेवहाय थोंजोंहाय रांनि मदद हरनो हागोन। नङाब्ला आबुङै मिथिनो थाखाय 9035140827 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन। नोंथांमोननि एसे रांनि अनसुंथायानो सोरनिबा गोरिब आरो दुखुथिया सुबुंनि मोखाङाव मिनिनाय लाबोना होफैनो हागौ। आंनि मुङा सुनीता रामसियारि, आंनि गामिनि मुङा बागानपुर। आङो 62 जौखोन्दो मोननानै फार्स्ट डिभिजन थांदों। आं निकासि हाइ स्कुल फरायसालियाव फरायोमोन। आं सानसेयाव 6 घन्टा फरायदोंमोन। आंनि आइया थाखो 4आवनो गोमादों। आं जोबोद खस्थ' ओंखाम ओंख्रि संनानैबाबो फंबायमोनखौ जाहोदों, आंबो जादों। ओमफ्राय फंबायमोनखौ जाहोखांनानै आंबो फरायसालियाव थाङो। फैनानै सोरां बारां संनानै आङो ओंखाम ओंख्रि संना जाखांनानै फंबायमोनखौ जाहोखांनानै फरायोमोन। बोथिथाम आं आर्टसआव फरायनो सानदों। रायजो राजाया मदद होयोबा आं बिनिसायबो साबसिन रिजाल्ट बानायनो सानो। आंबो सासे फरायनानै मोजां सासे जाफुंसार मानसि जानो लुबैयो।